এই যে দুজন মাইকী লোৱাটো আমাৰ কাৰণে ভাল, চবৰ কাৰণে ভাল। हेल' लोगोफोर, नोंथांमोनाथ' साननैसो सिगांनिफ्रायनो जाय बर'नि सासे मुंदांखा इउटुबार एनिथिं एमजे बिथांनि भाइरेल जानायखौ नुगासिनो दङ आरो बेखौ लानानै गोबांथार मानसिफ्रानो माने कमेन्टनि गेजेरजों फोरमायो एमजेआ मोजां मानसि नङा। आरो दिनै नोंथांमोना नुबाय जे ससियेल मिडियाआव ओरैबायदि गोसारगासिनो जे गावनि आगुनि बिसि गिबि बिसि प्रिति नार्जिनारिजों आरो एनिथिं एमजेजों रायजो राजाफ्रा रायज्लायलायनानै गोरोबलायनानै होफिनबाय। बिथांमोना संसार जाफिनलायसिगोन। बेफोरबायदिखौ जोङो मिथिनो मोनबाय। लोगोफोर, बिनिनो फंनैसो बाथ्रा नोंथांमोनजों सावरायगोन आरो नैबे आपडेटखौ शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोदों। नोंथांमोना जोबजासिम नाय। जा एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जिनारि बिसोर सानैनि संसारा जे गेजेर ससेयाव गावस्रालायनाय बायदि जादोंमोन, सासे उन्दै गथ'खौ लानानै आलाय सिलाय खालामनाय बायदि जादोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव जोङो नुबाय जे बिसोर सानैनि गेजेराव गोसोआ गोरोबलायफिनबाय आरो गोरोबलायफिननानै संसार जाफिननायनि आगानाव बिथांमोना सुरफिनबाय। जोबोद गोजोनथाव आरो बाख्नायथाव नङा होमबा? गेजेर ससेयाव थुख्रा थुख्रि बायफ्लेदोंमोन, ओमफ्राय दा आरो गोरोबफिननो हाबाय। बे माने जोबोर मोजां खोथा। नाथाय फारसेथिं नोंथांमोना नुबाय जे जाय साननैसो सिगां एनिथिं एमजेआ स्टेलिना नार्जारि होननाय सासे 16 बोसोर बैसोनि आइजो सिख्लाखौ जाय बिथाङा दोनखारलांदोंमोन बा लानानै थांदोंमोन गावसोरनि गोसो गोरोबलायनानै। बिनि बागै गोबां मानसिफ्रानो बाथ्रा बुंगासिनो दङ, क्रिएटरफ्रा बिनि सायाव भिडिअ बानायदों, पस्ट होदों, नोंथांमोनाथ' नुगासिनो दङ। सिगांग्रो नोंथांमोना ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो, जाय एनिथिं एमजेखौ माने प्रिति नार्जिनारिखौ रायजोफ्रा माबायदि गोरोबनानै होनाय आरो लोगोसे जाय स्टेलिना नार्जारिजों बिथाङा दान्दिसेनि थाखाय इन्जय, दान्दिसेनि थाखाय माने रंजानाय, बैजों माने माखासे रमान्टिक्स खालामबाय। 그래, 하나 그래야 되고. 손들어, 인도. लोगोफोर, बिसोरनि एनिथिं एमजे प्रिति नार्जिनारि बिथांमोननि पार्सनेल मेटाराव जों रावबो जेबो बुंनांगौ गोनां गैया होननानै सानो। नाथाय फारसेथिं नायोब्ला नोंथांमोना नुबाय दे माखासे जिथु समाजनि खान्थि बेफोरनिबो बांद्राय बारलायलांबाय। जे एनिथिं एमजे मोना जे सासे माने मुंदांखा बयजोंबो सापर्ट मोननाय ससियेल मिडियानि बिफा, बिथांमोना अस्ताद माने एकदम माने साक्सेस जानाय मानसि, ससियेल मिडियाआव साक्सेसफुल मानसि। नाथाय बिथांमोन बायदिया दिनै समाजनि खान्थिखौ माबायदि बारो। बिथाङा धोर्जो लाखिनो हायासै, नङा होमबा? गोबाव सम प्रिति नार्जिनारिजों बिथांमोना जुदा जाबाय। नाथाय बांद्रायबो इसिबांबो माने बोसोर 10-20 बोसोर बिदि जालायनाय जायाखै। जादोंब्लाबो बोसोरनैसो जाबाय खोमा, आं इसिबां माने आन्दाज गैया।
दा बेवहायनो बिथांमोना मोजां सलुसन बा मोजां रायज्लायलायनानै सानैनि गेजेराव गोरोबलायनायनि बाथ्राखौ बिथांमोनखौ जों दान्दिसेबो रायज्लायनाय बेफोरबायदि जों खौरां मोनासै नाथाय दिनै फिन गोरोबनायखौ जों नुबाय नाथाय बे ससेयावनो एनिथिं एमजेआ सासे उन्दै सिख्ला बा जाखांफुनाय सिख्लानि जिउजों गेलेबाय दा बेफोरबायदि होननानै बुंजासिगोन स' दान्दिसेनि रंजानायखौ लानानै दान्दिसेनि इन्जयखौ लानानै बिथाङा बै हिन्जावसाखौ लानानै खारबाय दोनखारलांबाय नाथाय बै सिख्लानि गोरबोआव दा मा दङ मा साननानै दङ दा बेफोरबायदि नाथाय गोरोन्थिया सोरनि दा गोरोन्थि जादोंब्लाबो फारसेथिं प्रिथि नार्जिया गावनि बिसायखौ थानानै गावनि गथ'खौ थानानै बोरै मालाय बे हारसिं थाबाय थानो बेहाबोथ' लाइफ टाइम संसार जानायनि आरो गथ'खौ माने फोरोंनायनि फेदेरनायनि खोथा दङ बेथ' सानसेब्लाबो गुबुनजोंब्लाबो गोरोबनांगौमोन नाथाय दिनै गावनि बिसायजों गोरोबनो हाफिनबाय बे बिराद मोजां खोथा नाथाय बाथ्राया जाहैबाय जे एनिथिं एमजेआ बेसेबां समखौ बा दान्दिसे समखौनो नेनो हायियाव जे जाय सासे सिख्लाखौ स्टेलिना नार्जारि होननाय सिख्लाखौ जे बिथाङा गेलेबाय लांबाय दोनखारबाय गोबां बुंजाबाय सावरायज्लाबाय दा बेफोर एक्टिंआ मा जाखो दा बिनि सायाव बांद्राय बाथ्राथ' बुंनो सानाखै नाथाय गोरोन्थिया सोरनि बेखौबो आं बिजिरनो थाङाखै जास्ट आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायदों जे बै सिख्लानि गोसोआव दा माबायदि मोननानै दङ दा बिथांखौ एनिथिं एमजेआ मोनसे माने खेला ओंखाम ओंख्रि खेला गेलेनाय बायदि दान्दिसेनि थाखाय बिथांखौ माने आवथायाव लाबाय आरो गोसो जायोब्लानो बिखौ माने उदाङै मोसौ सारोन बायदि हगारहरफिनबाय दा बेफोरबायदि जाहैबाय नाथाय फारसेथिं जाय एनिथिं एमजे बिथांमोना सानैबो लानो हाया बेफोरबायदि माने समाजखान्थि हिसाबै मोनथायबो गैया अब्ला नायदो दा लोगोफोर बिनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामो कमेन्ट खालामना फोरमायदो आं बांद्राय बाथ्रा बुंला